Oke, adanya सिगांबो बुंखादों आङो आदाया खन्थाइल' लिरामोन मेथाइबो लिरोमोन बे आदानि मेथाइआ जायखिजाया मोनसे समाव बिराद माने पपुलार जादोंमोन आं गावनो थाफानो मोनदोंमोन धर्ममायाव जेराव मिटिं जायो बे मेथाइआ नैबायदि मेथाइमोन जे जोङो बे गावनि गामियावनो खुंनाय 14 नभेम्बराव बेखौ ग्रुप सं हिसाबै खनदोंमोन नलबारि डिस्ट्रिक्ट एबसुनि कनफारेन्सआवबो जों बेखौ खननानै बान्था मोनदोंमोन जायखिजाया आं इयारखौ बावबाय बे उननि खोथा जायखिजाया मेथाइखौ सिरिनिसो खोनासंहोनोसै बरिया जों जानजिखाबाय जों थियारि जाबाय जों जानजिखाबाय जों थियारि जाबाय हारिखौ सिबिनो ओंखारबोबाय बरिया हारिखौ सिबिनो ओंखारबोबाय जों ओंखारबोबाय जों जानजिखाबाय फिना बिरहोगोन जों नोंखौ बरायगोन रंगिना फिना बिरहोगोन जों नोंखौ बरायगोन आयै नंदारा आयै नंदारा आयै नंदारा आयै नंदारा जानजिखाबाय जों थियारि जाबाय जों जानजिखाबाय जों थियारि जाबाय हारिखौ सिबिनो ओंखारबोबाय जों ओंखारबोबाय हारिखौ सिबिनो ओंखारबोबाय जों ओंखारबोबाय जों जानजिखाबाय जों थियारि जाबाय हारिखौ सिबिनो ओंखारबोबाय बरिया हारिखौ सिबिनो ओंखारबोबाय जों ओंखारबोबाय जों जानजिखाबाय बरिया